बिमा फिसासो जोंना जायगाया हजों गोजान नालाय रादायनि जायगा आंनि जायगा एखेना आरो आंहा गोदोफुनाव थानानै देरदों सिखा देरदों माने ओरैबो जाया ओरैजा बखालिनिफ्राय रुवाथि थाथिं माबानानै थांथारदों बाव माथो आलासि जानो फैया मालाय फैगौ नङो बिदिनो ओमफ्राय लाजिनोबो ओंखारो लाजिनाङा जेबो साना मिथिखाजोबोबा नै मालाबा फै आबै खुसा खाथियावबो बिमा मोना सिनायखाजोबो खोनाबाय खुसा खाथियावबो फै नोंना लोगोआ मालाय खामानि मावगासिनोथ' बाजै हाफाङा खामानि मावगासिनो लाबोनो गोराथार औ दे माला फैगोन बाजै फै स्ल' मसन मोसानाय जाखो बेलाय बिहामजो मोननायखाय मोसालायबावबाय हनै सासेया दाना हिनजाव गोदान हौवा गोदान मोसाजोब्बाय
Sport. Boyo. नै थांजोब्बाय खालि जाजोब्बाय ओमफ्राय जों गोदि गोदा जानो थांबाय नैबेबो दासो फैदों ओइ हाय नुदो मामा खाथियाव फैनो नै बे आयानो आरो हौवा गोदाननि बिमाया दाना जों खेबजाला लांदो दिनै बे हले खेबहरदो नाबार खेबगोरदो सिख्लाफोरखौ मोनाबाय सिख्ला बुरिफोरखौ हाबा नालाय जों ओंखायनो खेबजादों फट' एदावहाय गोथां ब्रह्मनि हाबा माबा फट' खेबजादों नै लोगोफोर मोजांथार रायलायबाय थायो आंहा भिडिअआवसो होदों दा भिडिअआवसो होदों दे आरो मा बुंबावनो सानो आयै नों माबा होनबावदों जों कृष्ण गुरु भगतनि हाबा नालाय दा जों ओंखायनो बेयाव ज' फैदों दा हाबाया जोब्बाय हिनजाव गोदान लागोआ थांबाय दाहाय जोङो आरो बे गेटआव जोङो फट' खेबजानाय जादों आरो ज'यैनो थानानै जोङो फट' खेबजादों गोमोथाव ब्रह्मनि हाबाया जोंनि कृष्ण हौवा गोदाननि बिमा नैबे आयानो आरोना हौवा गोदाननि बिमाया नैबे आयानो बिहामजो मोना माबायदि मोनखो गोजोनबाय औ मोजां मोनबाय ना औ खामानि मावनांला ना एबारनिफ्राय गसिगोन दाना बेनो आरोना जोंना फंबाया दे मोसा दे एसे दे मोसालाय दे बेम पार्टिया बेम पार्टि गैला लोगोफोर दे फैबाय गायौआ फैबाय सोर फैखो अहा फैदो थांफाया मोनानानै Sakri bakti nang baitala, no bang lu thulay.
dong bezengni juli jaman sili ade ja dong bezengni juli lanin si lanin si deglai bisa gu